जय हिन्द आं फंनैसो बाथ्रा खोन्थानि आं दा जुलि जानो थांगासिनो दं नालाय आंनि जानो गोनां नोंसोरनि बाजैखौ ओरैबायदि बाथ्रा बुंदो खोनासं आं खोन्थानि बेनिफ्राय आं हानायखिनिखौ गथ'फोरखौ खबरबो होबाय कन्टेक्ट नाम्बारबो हरबाय रायज्लायबायबो बेनिफ्राय सासे फेसबुकआव हिन्जाव मानसि मा सानदों मिथिया आंखौ बायदिसिना बुंफैबाय दङ आंनि हाबानि बाथ्राखौ लानानै आरो गोबां ओरैबायदि दाउट जादों हाबानि बाजारानो बेनोल' नामा मालाबा 5 केजि मालाबा 10 केजि सामब्राम मा 10 केजि बेजोंनो हाबा जायो नामा इमान खेबफ्रा अके दा आङो बे जाम्बि फेसबुकआव बुंफैनायखौथ' आं जेबो बुङा आङो रायजोफोरनि सिगाङाव बेखौनो खोन्थागोन आंनि हिन्जावा हाबायाव आङो 200 टाकानि सेन्डाल होयोब्लाबो ना बेखौनो गानगोन आंनि हिन्जावा आंनियाव डिमान्ड खालामग्रा नङा मानो होनोब्ला आंनि हिन्जाव आरो आं जों सानैदोसो मिथिगौ जों सानैजोंनो दिनैसिम बाजार खालामगासिनो दङ मालाबा जोङो 10 केजि दालि लाबो मालाबा जोङो 5 केजि दालि लाबो जों बेफोरबायदिनो समजों लोगोसे बुथुमगासिनो दङ माब्लाबा जोङो सामब्रामखौ 15 केजि बायो मालाबा जोङो 10 केजि बायो माने सानसे बुथुमगासिनो दं मालाबा माइरंखौ जोङो बेगसे लाबो मालाबा जोङो फालासेबो लाबो दा आंनि मियानि भिडिअखौ नुनानै इमान खेबथा मोजांनि बाथ्रा जाय बेफोरबायदि सानदों दा बे जाम्बि सासे हिन्जावा आंनि बागै गोबां बाथ्रा बुंफैदों नालाय दा आं बेनि बागै बुङा बेखौ लानानै गोरों मानसिफोर जाय नोंसोरनि बाजै जानो थांगासिनो दं आं बिराद दुखु मोनदों मैयानिफ्राय दाख्लैनिफ्राय नोंसोरनि जानो गोनां बाजैखौ सोगाबलायदों माने बाथ्रा बुंनानै नों बेफोरबायदि मानसिजोंनो जुलि जानायदो नों बेफोरबायदि सेंग्राजोंनो जुलि जानो थांनायदो नों जोंनो मानो खोन्थायाखै नोंनि जुलिनि बागै दिनै आं ओरैबायदि दुखु मोनो आंनि जानो गोनां बा नोंसोरनि बाजैयाबो ओरैबायदि दुखु मोनदों र' मोदै ओंखारदों दिनै जों सानैनि बागै सोर मिथिगौ बाजैनि बागै सोर मालाबा मायबा सोंफेरोमोन नामा बेहा सोर दङ सोर गैया न'आव बिमा बिफा दंना गैया सोर फिसियो बेखौ माबायदि बियो फरायना फैनाय जेसेबां खस्थ' खालामनानै फरायना फैनानै दिनै मानसि जाफैबाय दिनै आंखौ लोगो मोनबाय दिनै माने माखासे गोरों मानसिफोरनि थाखाय आं मानसियानो नङा माने माखासे गोरों मानसिफोरनि थाखाय आं मानसियानो नङा माने आंनि जानो गोनां हिन्जावखौ मोदै रथ' सोगाबलायदो थारमाने माखासे बाथ्रा बुंनानै सासे MCLनि हिन्जाव नाम लालां नांगौ जायोबा नामबो लागोन ओरैबायदि बाथ्रा बुंदों MCLनि हिन्जाव जाखो मा जाखो नंगौ नङा नों MCLनि हिन्जाव जाखो मा जाखो ओरैबायदि बाथ्रा माने बुंदो माने बेनिनो लोगोमोन आरो जाय MCLनि हिन्जाव आंनि हिन्जावनि लोगोमोन ओरैबायदि बाथ्रा बुंदो आरे सोरबा आंनि हिन्जावखौ सोरबा सोंफेरदोंमोन नामा नों मोनजादोंना मोनाखै नोंनो मा नांगौ मा नाङा नोंनाव थाइसेबो थाखा फैसा दंना गैया रावबोथ' जिबनाव सोंफेराखै आंनि बागैथ' रावबो जिबनाव सोंफेराखै आं दिनै भिडिअ बानाय हाबा देखायबाय थादो दिनै सोरबा सोंदों नामा फंबाय नोंनिया हाबायाव माबायदि जागोन बोरै खालामनो नागिरदो बेसेबांसो बाजेट जागोन फैसाफोर दङ ना गैया सोरबा सोङो नामा रावबोथ' सोङा बुंनोल'सो हागोन मानसिखौ सोरबा खबर लायो नामा आंनि हिन्जावा माबायदि फैनाय माबायदि देरनाय बेखौ सोरबा खबर लायो नामा ओरैबायदि बाथ्रा माने आंखौ सोरबा खबर लायो नामा रावबोथ' लाया होमबा माने जोंनि बर' हारिनि गेजेराव हिंसाया बारा आं सेंग्राफोरखौसो लिंदो हाबायाव हाबायाव सेंग्रा गथ'फोरखौसो लिंदो आं
सेंग्रा गथ'फोरखौ लिंदों हानायखौ लिंबाय आं सेंग्रा गथ'फोरखौ सेंग्रा गथ'फोरा बुङो आं बुङो ना एदावनानै ओइ माइरं लाबोनांगोन ना माइरं लांगोन आदा होनना बुङो आदा ना गोरान लांगोनबो होनो सेंग्रा गथ'फोरा आंजों बिब्दिबो लोगो दं आंखौ जेसेबां गाज्रि बुङो आंनि हिनजावखौ जेसेबां गाज्रि बुङो बेनि गेजेरावनो मोजां मोनग्रा सेंग्रा गथ'फोरबो दं आरो एसेबां गिदिर गिदिर गोरों गोरों मानसिफोरा मोजां बाथ्रा सावराय जों गाज्रिनि बागै सावरायनाङा जोंहा गाज्रिजों गाज्रि हाबा जागोन मोजां मोजांजों संसार जालाय आंनि बुंनांगौ बाथ्राया बेनो मोजाङा मोजां जों संसार जालाय मोजाङा मोजांजों रायलायलाय जों गाज्रिया गाज्रिजों संसार जागोन मोजाङा जोंजों संसार जाना ना जा गाज्रि हौवा हिनजाव गाज्रि जों हौवा हिनजाव संसार जागोन सेंग्रा गथ'फोरखौ लागोन धाम-धुम मोसागोन ओंखाम बोथिसे जाना थांगोन सेंग्रा गथ'फोरा नाथाय एसेबां मानसिखौ बेफोरबायदि टर्चार खालामनाङा आरो बुंनाङा गोरों गोरों मानसिफोरानो दुखु मोनो आरोना जोंनि बर' हारिनि समाजाव माने एसेबां हिंसा सानो माखासे मानसिफोरनि बायदिब्लाथ' आं जुलिखौनो जानांला आरोना बेजों माने रावबो हिनजावानो हाबा जानाङा बेफोरबायदि सानो बेफोरबायदि सानो आरोना बेफोरबायदि आरो बाथ्राफोरा Bisa,